आसलते बिपिएफआ गिनाय फैदों आरो बिपिएफआ फैगोन समाव कुनु पद्धे सरकार दानो हाया बेथ' खाथांखा लेक्सारा पानी का पानी दूध का दूध बे बाराव सिटखौथ' बारो बिथाङा सरकारखौनो दानो हाया आरो गावनो जेनगोना खाथां सरकार दानायाव जोंजों मिलिजुलि थानानै बिथांमोना सुबिदाफोरखौ लानो हागोन बिनि सायाव बिथांमोना बे पलिसिखौ लानानै खामानि मावबाय थादों बिएफआथ' गोदोनाय मोनसे नाव जाहैबाय आसलते बिपिएफआ गिनाय फैदों मानोना बिथांमोननि माखासे जाय मानसिफोरखौ दिनै बिथांमोना दिनै 22टा समाव केन्डिडेट होदों बै केन्डिडेटफ्रा सिं इउपिपिएलजों बेबायदि सावरायलायबाय थानाय इउपिपिएलआव फैगोन बायदिखौ मोननानै बिथाङा गिखांनानै थाबैनो माने फार्स्ट फेजनि थाखाय बिथाङा गावनि केन्डिडेटफोरखौ डिक्लेयार खालामदों हाग्रामा महिलारि सारा बेहायनो जोङो बुजिदों जे दिनै बिपिएफआ शक्तिशालि नङा आरो बिपिएफआ फैगोन समाव कुनु पद्धे सरकार दानो हाया बेथ' खाथांखा बे 100% आरो बेहाय इउपिपिएलआनो सरकार दागोन इउपिपिएलआ दिनै एमसिसिआनो जायाखै आरो दानो जोंहा केन्डिडेट होनांगौनि कुनु प्रयजनानो गैया जोंहा जायखौ केन्डिडेट होगोन जोंना देरहासार खालायगोन आरो रायजो राजाया जों बयजोंबो दंखायो दा बेहाय जेबो साननांगौनि खोथायानो गैया गतिके ओंखायनो दिनै जों सानो दिनै बिथांमोननि माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरा गोबां गिदिर माने लेक्सारफोरखौ होगासिनो दङ बे लेक्सारा पानी का पानी दूध का दूध जागोन रिजाल्टआ फैग्रोथोंसै ओंखायनो आं सानो 2025आव जोंनि इउपिपिएल सरकारानो जागोन आरो प्रमद बर' सारानो नैथि खेबनि थाखाय चिफ जागोन बियो दिनै नोंथांमोननो आरो आं खेबसे बुंफिनबावबाय आरो कुनु पद्धे हाग्रामा महिलारिया बे बाराव चिफखौथ' बारो बिथाङा सरकारखौनो दानो हाया आरो गावनो जेनगोना खाथां बिथांमोना जेसेबांखि केम्पिं खालाया मानो बिथांमोना सिङाव संस्रासो मानोना बिजेपि होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै मुसबुत नङा आरो बिथांमोनाबो गिखांनानै दङ जे इउपिपिएलखौ बिथांमोना गिखांनानै दं जे फैगोन समाव जुदि इउपिपिएलआ मेजरिटि सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दायोब्ला जोंखौ लाफागोना लाफाया बिथांमोना मोनसे सन्देह भाबजों गावसोरखौ बोरै मोनसे बिटिसिआव प्रसार खालायनानै बोरैबा जोंजों थाफानानै फैगोन समफोराव सरकार दानायाव जोंजों मिलिजुलि थानानै बिथांमोना सुबिदाफोरखौ लानो हागोन बिनि सायाव बिथांमोना बे पलिसिखौ लानानै खामानि मावबाय थादों ओंखायनो आं सानो दिनैनि दिनाव कुनु बिजेपिआबो फेक्टर नङा आरो बिपिएफनि खोथाखौथ' जों रायलायजाखाला जिहेतु बिपिएफआथ' गोदोनाय मोनसे नाव जाहैबाय नङा होमबा दा बियो गोजौआव गाखोफिननांगौआथ' सहस नङा आरो बबेबा मोनसे राजनिति हान्जाया जेब्ला गोलैबाय बियो गाखोफिननो थाखाय गैयाब्लाबो 40-50 बोसोर समसिम नांगोन आरो बै समसिम हाग्रामा महिलारि सारा गावनि पार्टिखौ फोथांना लाखिनो हागोन हाया आरो बे 50 बोसोरसिमा हयथ' बिथाङा बेबायदिसिम जुदि थांनांगौबा बिथांनि गोबां जिहेतु बिथाङा दिनै 5 बोसोरावनो जिबायदि अबस्था जादों बिथांमोननि पार्टिनि नेताफ्रा जिबायदि अबस्था जादों आरो दिनै बिथांमोना जुदि निस्सय 50 बोसोर नेबावनांगौबाथ' बियो थाङै थुङै बिपिएफआ जिर' आरो जिर'आनो जागोन जोंनाथ' इउपिपिएल हिसाबै जोंनि मेन टारगेटआनो जाहैबाय जिहेतु जों दा हा मोनैफोरखौ हा होबाय थादों आरो जायफ्रा आद्रा थादों जों बिथांमोननो हाखौ होफिनबावगोन आरो दिनै जोंनाव सान्ति परिबेसा फैबाय आरो गोबाङानो बिथांमोना बुंनो सानो जे सान्ति परिबेसा फैयाखै होननानै नाथाय सान्ति परिबेसखौ आरो स्टाब्लिश खालायनायाव नैबे 5 बोसोराव जोंनि सरकार फैयोब्ला आरो बिनि साबसिन हामसिन जों खामानि मावबावगोन बिनि सायाव आरो जोङो 3 नम्बराव इयुथफोरनि थाखाय गोबां जों खामानि मावगोन इयुथफोरखौ एंगेज खालायनायाव साख्रि बाख्रिनि खेथ्रआवनो जा बिथांमोनखौ बबेबा मोनसे लामायाव बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म होनायनि सायाव बिनि सायाव जोंनि फ्राय प्रमद बर' सारा जेब्लायबो लाइमोनफोरखौ बिथाङा सिगाङाव दोननानै खामानि मावो आरो ब्रैथियाव जाहैबाय अमेनफोरखौ आइजोफोरखौ लानानै गोबां आइजोफोरखौ दिनै जों मोनसे प्लेटफर्म होगासिनो दं बिथांमोनखौ मोनसे लिडारशिप जानाय बिथांमोना मोनफ्रोमबो दिगावनो थानानै खामानि मावनो हानाय बिसिडिसिनिफ्राय लानानै बिथांमोना इएमजिएमनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो दिगावनो जाहाथे बिथांमोना खथा मोननानै जाहाथे बिथांमोना खामानि मावनानै गावनि हौवाफोरजों जाहाथे बिथांमोनाबो समान जाहाथे आवगायलांनो हायो बे सुबिदाफोरखौ लानानै दिनै जोंनि इउपिपिएल पार्टिया जेब्लायबो बे थागिदाखौ होनानै खामानि मावबाय थादों आरो बेखौनो जोंनि सरकार फैयोब्ला बिथांमोननो बे सुबिदाखौ होनानै मोजांथारै मावलांनायनि सायाव बिथांमोननो सुबिदाखौ होनाय जागोन